गुरुदेव कालीचरण ब्रह्म अकादेमीनि बानजायनाय रुफाथि मायथाइ खुंफुंदों। अदालगुरिनि टंलायाव कानि हेंथायै सुबुं गौमा। बाक्सा जिल्ला रुपहि राजाबिल गामियाव UPPL राजखान्थि हानजानि दैदेनगिरिफोरा फैगौ 2020 मायथाइनि BTC बिसायख'थिखौ नोजोर होनानै बुथ कमिटि दाफुंदों। अदालगुरिनि सिङाव थानाय लुइसगाव केथलिक हलि फेमिलि गिर्जा बर'दिनजों लोगोसे गिर्जा न'खौ बेखेवनाय जाबाय। क'क्राझाराव हादरारि आखा इसान दिन्थिफुंनाय 2019-2020। खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनानै बड'लेण्ड खौरांनि दिनैनि रादाबाव बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रुवामेन बर'। दा दं आबुं रादाब। गुरुदेव कालीचरण ब्रह्म अकादेमीनि बानजायनाय रुफाथि मायथाइ खुंफुंदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा हालामनि गुरुदेव कालीचरण अकादेमीयाव रुफाथि मायथाइखौ थांनाय 27 डिसेम्बर खालारनिफ्राय बायदि बायदि हाबाफारि सामलायनायजों 29 डिसेम्बर खालारसिम सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुङो। गिबियावनो गुरुदेव कालीचरण एकाडेमी दतमानि दिनैनि बे 25 बोसोरसिम बिदि थांनानै दङ बिथांमोनहा। बिनि थाखाय बिथांमोननिसिम आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। मख'नो गोनांदि गुरुदेव कालीचरण अकादेमीनि फरायसालिखौ थांनाय 1994 मायथाइनि 3 डिसेम्बर खालारखालि गायसनदोंमोन। अदेबानि बे फरायसालिया दिनै 25 बोसोराव एबा रुफाथि मायथाइयाव आगान होफैबाय। दिनै बिथांमोनहा सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोना, फोरोंगिरिफ्रा सरकारि दरमाहा मोना, थोजासे बिल्डिं गैया, थोजासे इनफ्रास्ट्राक्चार गैया। अब्लाबो दि बिथांमोनहा 25 बोसोरसिम बर'नि जि राव थुनलाइ बेखौ जौगाहोनायाव आरो फोथांनानै लाखिनायाव बिथांमोनहा मावसोमबोदों, बिथांमोनहा बावसोमबोदों। थोजासे खस्थ' खालामनानै एसेल' राङावनो फोरोंगिरिफ्राबो फरायसाफोरखौ फोरोंदों। बे जोंनि थाखाय बिराद गोग्गाथाव बाथ्रा। रुफाथि मायथाइनि जोबथा सानाव माखासे आयदाखौ बिथा खालामनानै सोलोंथाइनि मोजां आबहावा सोरजिनाय साफ्रोमबो बिबान दं आरो धोरोमनि गोहोमजों सोलोंथाइ लानाय हारि समाज आरो हादोर जौगाखांनायाव गोजोन थासारि लाबोयो। बे आयदाफोरनि सायाव बिथा खालामनानै फरायसालि सामलाय आफादनि आफादगिरि अमरेन्द्र ब्रह्म चौधुरी बिथांनि मासि सामलायनायजों आरो बे सेमिनार खुंफुंनाय हाबाफारियाव गुरुदेव कालीचरण अकादेमीनि फरायसालिनि फोरोंगिरि फरायसा नुजाथि फैनो हानाय आलासिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि बिमा बिफानि नुजाथि फैनायजों सेमिनारनि हाबाफारिया गाजा गोमजायै खुंफुंजायो। जोंनि गुरुदेव कालीचरण एकाडेमिया 1994 आव गायसनजादोंमोन आरो दिनैसिम बे फरायसालिया 2019 मायथाइयाव बेनो 25 बोसोर आगान सुरबाय। समाजाव सोलोंथाइनि मोजां आबहावा सोरजिनायाव समाजनि साफ्रोमबो सुबुङानो मावनो गोनां बिबान दं। बे आयदानि सायाव बिथा खालामनानै माननि आलासि महरै नुजाथि फैनानै गसाइगाव BEd कलेजनि गोरायुं डक्टर अजित बर' बिथाङा उन्दै जोलै एबा लाइमोन बैसोनि सायाव सोलोंथाइनि सोमोन्दै गुवारै बेखेवसारनानै होयो। जोंनो दिनै बे बर'नि जि राव आरो थुनलाइ बेखौ फोथांनायनि बेलायाव जोंहा साफ्रोमबो मावनांगौ बिबान दङ। जों नुदों जोंनि बर'नि गेजेराव जेरै UN एकाडेमि दङ, बाथौ आश्रम दङ, गुरुदेव कालीचरण एकाडेमि दङ। बिब्दिनो बेबायदिनो जे बर' राव आरो थुनलाइखौ फोथांनायनि बेलायाव आरो गुबुन रोखोमनि जोंनो माखासे फसंथान जोंनो नांबावगौ। बिथाङा फोरमायोदि लाइमोन बैसोआ समाज फोसाबनायनि बेलायाव गोहोम खोख्लैनोब्ला बिथांमोननि देहा सोलेर मेलेम बेफोर गासैबो गोग्गो जानो नांगोन होननानैबो फोरमायो। बे मेलावनो गसाइगाव BEd कलेजनि गोरायुं डक्टर अजित कुमार बर' बिथाङा सोलोंथाइनि मोजां आबहावा सोरजिनायनि समाजनि साफ्रोमबो सुबुङानो मावनो गोनां बिबान थानायनि सोमोन्दै खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिनानै होयो। बेजों लोगोसेनो गुरुदेव कालीचरण अकादेमीनि गोरायुं बिथां अजित कुमार ब्रह्म बिथाङाबो सानथामनि हाबाफारिजों बानजायनाय रुफाथि मायथाइनि सोमोन्दै बुंफोरनानै होयो। बेनिखायनो जोङो गासै फरायसालिनि SMC बडि दतमा आन्चलिक ब्रह्म आश्रम आफादनि सोद्रोमाफोर आरो फोरोंगिरि स्टाफ जयै जों सावरायलायनानै सिलभार जुबिलि खुंफुंनायनि हाबाफारिखौ लानाय जादों। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे मसलपुर दख'रा बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुमानि गेवलां मेलाव बाहागो लायो UN एकाडेमि क'क्राझारनि गोरायुं कृष्ण गपाल बसुमतारिया। आरो बेबायदिनो थिग समाव फरायसालिफोरनि जे सरकारि बिजाबफोर बेखौ रानै आरो लोगोसे नांगौ समाव बिजाबफोरखौ मोनैया जोंनि बर' फरायसाफोरनि थाखाय गेदेर जेंना। दा आं मिजिंथियो जोंनि संगठनफ्रा बिनि फारसे नोजोरखौ बोबाय थागोन आरो सरकाराबो थाबैनो बेफोरखौ सुस्रांनानै होनांगौ होननानै आं सानो। बे बुब्लियावनो खौरांगिरिफोरजों मोगा-मोगियाव बिथां बसुमतारिया दासान्दि
टेलेन्ट सार्च आनजाद खुंफुंबाय थानायनि थाखाय एबसुखौ साबायखर होदों। दिनै बेवहाय जे बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे मुसलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जे गल्डेन जुबिलि सेलिब्रेसन बेजों लोब्बा लानानै दा सोलिबाय थादों। बर' बिजोंनि जेंनाखौ दाबो जोबनानै थाङाखै होननानै बुंथिनायजों लोगोसे बिथाङा बुंबावदि बर'नि गोबां गौथुमफोरा सोरखारखौ सुस्रांनो खावलायदोंमोनब्लाबो सोरखारा खोमा होआखै होननानै दाय जाबसिनदों। जे मोनसे टेलेन्ट सार्च आनजादाव जाय बर' फरायसाफ्रा बारग'सार जानो हादों दा बे हाबाफारिया दुलाराय बर' फरायसा आफादनि जौसाङाव नुबाय थादों। आङो खोब बेखौ मोजां जादों होननानै सानो। बिथांनि बायदिब्ला आसाम सोरखारा बावैसो असमिया रावखौ कम्पालसरि खालामनायनि सायाव केबिनेट थिरांथाय लानाया बर'फोरनि सायाव गोहोम खोख्लैगोन होननानैबो बुंथियो। आरो जोंनि गोग्लैसोनाय बर' जाथिनि फरायसाफोरनि थाखाय बे जोबोद मोनसे थुलुंगाथाव आरो मोनसे कम्पिटिसन लाना फैदों। बेनि थाखाय आङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ साबायखर बावो। आरो दिनैहाय मोनसे बर' मिडियामनि जे समस्या बा जेंना बियो दासिमबो जोबनानै थाङाखै आरो जोबनानै थांनायनि जे लामायाव जोङो बेखौबो मिजिं खालामनो हाया। खारन बियो गोबां बर'नि संगठनफोरा जेंनाफोरखौ सुस्रांनो खावलायबाय थादोंब्लाबो दिनैसिम सरकारा खोमा होयैखौनो नुनो मोन्दों। रुपहिनिफ्राय मनिल दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 14थि बोसोरारि जथुमानि गेवलां मेलाव आसामनि मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ नुजाथियो। दिनै सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गेवलां मेलाव नुजाथिफैनानै नोंथाङा बेनि गेजेरजों मा मेसेज होगोन? जे बर' थुनलाइया गेवलांथों आरो गोहोदार जाथों, जोंनि रावा अराय गोजोर जाथों, बेखौनो आङो रायजो राजानिसिम मेसेज हरबाय। नुजाथिनाय बुब्लियाव बिथां ब्रह्मआ जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव बर' रावा गेवलांथों होननानै फोरमायथियो। सोलोंथाइ बिफानाव आलादा डाइरेक्टरनि जेंनाया सुस्रांजानायनि लामायाव होनना बिथाङा मिथिनो होयो। आथिखालाव सेपारेट डाइरेक्टरनि माबा मोनसे गोदान मेसेज दं नामा? सेपारेट डाइरेक्टरनि थाखाय जों आन्दलन खालामबोगासिनो दङ। खिन्थु दासिमबो फुल फ्लेजेड जायाखै, जाबाय खिन्थु फुल फ्लेजेड जायाखै, जानायनि लामायाव दं। असमिया रावखौ आसामाव कम्पालसरि खालामनायनि सोमोन्दै बिथाङा बुङोदि बिटिसि ओनसोलाव असमिया रावा कम्पालसरि नङा, थामहिनबा बिटिसि ओनसोलाव असमिया रावखौ कम्पालसरि खालामनायनिफ्राय उदां। आसाम गभर्नमेन्टआरि कम्पालसरि आसामिसखौ जाबसिन नागिरदों, बिनि सायाव नोंथाङा मा फोरमायगोन? आसामिसखौथ' जोंनि बिटिसि एरियायाव जाबसिनाखै। बिटिसियावथ' बेखौ एगजामसन होदों, नुवाखै होनबा बेखौथ' खौरां बिलाइनि गेजेरजोंनो फैखाबाय आरो केबिनेटआव जोङो बेखौ साबधान जादों जाहाथे बिटिसियाव आरोबाव गोदानै माने आन्दलन सोमावसारनायनि जावरिखाङा, बिनि थाखाय जोङो सांग्रां जादों। आरो अखल बिटिसि नङा, जेराव जेराव बर' रायजो राजाफोर माने थांनानै थानाय जायगा दं बेवहायबो जाहाथे माने असमिया रावखौ कम्पालसरि खालामा, बिनि थाखाय जोङो खावलायदों आरो बेबायदिनो जादों। ओरैहाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहि गेलेग्रा फोथाराव डिसेम्बर दाननि 27, 28 आरो 29 खालाराव सानथामनि हाबाफारिनि गेवलां मेलाव रोजा रोजा सुबुंफोरा नुजाथिफैनायजों जोबनानै थाङो। मख'नो गोनांदि बे सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 14थि बोसोरारि जथुमा आरो रुपहि गुदि बर' थुनलाइ आफादनि 28थि बोसोरारि जथुमा। रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। अदालगुरिनि टंलायाव कानि हेंथायै सुबुं गौमा। अदालगुरि जिल्लानि टंलायाव आसुनि बानजायनायाव मोनसे सुबुं गौमा जानानै थाङो। टंला दखरा आसुनि दैदेननायाव जानाय आरो 30 जनगोष्ठी आफादनि जथायै बे सुबुं गौमायाव टंला ओनसोलनि आइजो समाज लाइमोन सुबुंफोरा बाहागो लायो। बे का हेंथा हाबाफारियाव असमिया मुलुगनि मेथाइ खनगिरि बिपिन साउदां, सावथुननि फावखुंग्रि बरसारानि बिखुयामोना काखौ बिथांमोना नाजावा, मानिया, जय आइ अखम बायदि बायदि स्लगान आवरायना टंला नोगोरनि जौसिन फरायसालिनि गेवलां फोथारखौ गोमखांहोयो।